Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनोब्ला नायलांबाय थादो जोबजासिम ना मा होनो लोगोफोर? थ'दो बिदिबा स्टार्ट खालामसै। न'निफ्राय स्टेशनसिम मोनफैबाय दा जोङो ट्रेन नेगासिनो। जोङो दा ट्रेन नेबाबो मोनैनि थाखाय मा खालामबाय थानो आरो बिदिनो एसे बिदिनो थाबायलाय मालाय खालामबाय थाबाय। गोबावथार जादों माने बिराद गोबाव जादों। दा जोङो मोनफैबाय मालिनिथान मन्दिराव। नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम भिडिअखौ। दायो जोङो थांबाय थाबाय। बिराद गोजौआवसो सिरि बिराद गोलाव थाबायनांगौ। हांआनो थिफु थिफु जालायो। हांआनो थिफु थिफु दुब मोनदायो। बिराद गोजौ थाबायनांगौ। थाबायलांनायानो माबा पस्टबो होलायलाङो फट' साफायनाय बायदि। थाबायनायाव ओरैबायदि खस्थ' जादों जोमग्राया। खुलुमखांनानै दा जोङो भिडिअ लाबाय। खुलुमनायनि भिडिअ लानो हादियासै जोङो। दा जोङो खुलुमखांनानै एसे बिदिनो भिडिअ फट' साफायबाय। लोगोफोरा खावसे फट' साफायबाय। जों दा सानैजों एसे भिडिअ लालायबाय आरो। नायलांबाय थादो। दा जों खुलुमखांनानै गोजौआवबो मन्दिर दङ। बे जायगायाव जों दा नै गोजौआव सफैलायबाय। आरो गोजौआव बारा एसे भिडिअ लानो हादियासै मानोना जोङो कभार भिडिअ बानायदोंमोन नालाय। जोंनि मोसानाय भिडिअखौ बेयावबो ब्लगावबो एसे होफानाय जाबाय। नायलांबाय थादो।
मोसानायखौ एसे स्पिडाव होनाय जाबाय ओरैबायदि मोसाखादों आङो बा एडिटिं बानायनो मोनाखैना बिनि थाखायनो बिराद गोबाव जाबाय माने दा मास मोननैयानो जालायलांबाय बे भिडिअखौ बानायनाया गासै भिडिअआ गैजोबनि थाखाय बिदिनो नेबाय थानांबाय लोगो सासेनाव दंमोन भिडिअ एसे दा लोगोनिफ्राय मोननाय जादियासै बेनिखायनो आंनाव जिखिनि एसे दं बेखौनो होनाय जाबाय आरो खानायानो मा जाजोबदों आंना गेद्दा गेद्दा बाननानै दा जों थांनो नागिरबाय नोंथांमोना मालिनि मन्दिरखौ नुवाखैबा फैनानै नायफै जोबोद मोजां बिराद मोजां जाबाय सिगांनिफ्राय बांसिन साबसिन Sekelani. नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम बेल आइकनखौ प्रेस खालामना दाबाव थेंक इउ फर वाचिं बाय बाय